Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जों दा दङ दिनै लास्ट नाइट आरोना गवालपारा आमजंगा होननाय जायगायाव बेयाव श' खालामनानै बिराद मोजां नांबाय दिनै लास्ट नाइट दिनै नाइटआथ' थांखासिगोनानो गाबोन जों थांगोन पाठशाला खाथि आरोना एक्जेक्ट जायगाखौ मिथिला मानिबा मिथिसिगोन ओमफ्राय जोंना दं गाबोन बे सानथाम गेप थ' गेपआव नायनोसै ओजोंनो थानाय जायो ना न'आव थांनाय जायो ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों कमिटिनिनो दादा आरोना सासे बियो माने इनभाइट खालामदों आबो पाम्पलि आदा अनारु आगै जुरि आरो आंखौ ओंखाम जानो थांनोसै बिसिनाव ओंखाम जानो आरोना लोगोफोर आब' नों मा बानायदों चाइनिस हिनजावबाय नुदों नै दिनैसो सान्दुं दुंबाय फुरा कुवा गोजामोन आरोना सानथाम थाबाय जों दिनैसो सान्दुं दुंबाय Hey, Tukulu, come. Yeah, yeah. Iburuwa sugur hadeng, oंखाम जानो थांनाय सिगां जों दा घुगनि जानो थांलायनोसै आदाया लांनो फैबाय जोंखौ Ojo boleh aku lihat pasti. Ini boleh, ini boleh. Bela deh sih, aku boleh. Mencuri puri kan tak news lagi ada nggak? Menpebek, misalnya. Amjonga ni dah udah aku ni kau jalan nanti. Seng menpebek arna. Sampai ada ekstrom nabi sana tak ada. Seng boy sana alas sana pergi dengar arna. Halo. मा जाहोगोन नों जोंनो आदा दिनै? जाहोनाया लकेल चिकेन, लकेल दाउ। ओमफ्राय? बेनिफ्राय रान्दिनिफ्रा मा संबाय थादों? बेखौनो जाहोहरसै, उपायथ' गैया। नोंसोरनाव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय। बिनानावफ्रा आलासि जानो फैदों, मा खालामनो? जायखिजाया माखौ गावसोर माखौ मोजां मोननानै जालांनोसै उपाय गैया। दे, जाबाय होमबालाय ने? आरो बहा थांफिनखो बिलाय? जों दा मोनफैबाय सारमोननि न'। सोरबा मा जानांदो? मोजां थांगोन आं। बिलाइना दालि। दिहुननो बावगारनानै दङ। दा आगोलनि गोजाम गान खनदो। जोङो सार आरो मेडाम मोननिफ्राय बिदाय लाबाय आरोना ओंखाम जानानै दा दसे रेस्ट लानोसै दिनै लास्ट नाइटखौ फोजोबनोसै आरो माने टिचार गोजा सानैबो सारबो मेडामबो दसे आगोलनि पुराना गान खनना नायबाय खोनासंबाय जों सारमोननिफ्राय ओमफ्राय दा जुरिखौ दाहाय मोनायाव खननो होदों आरोना बेनिफ्राय लोगोफोर मेकआप सेकआप खालामनानै रेडि जाबाय आरोना जोङो थांनोसै दिनै लास्ट नाइटनि श'खौ खालामनोसै बेनि सिगां सानो बा सल' खननो आगै जुरि सल' खनगोन आरो बिराद गोजाम सल' खननो होदों कमेडिनि आयं दादामोना सब टिचार गोजा नालाय बिसोर खननो होदों आरोना नायनोसै नोंथांमोनाबो नायलांदो आं एसे देखायगोन आरोना चेन्जिं रुमाव सफैलायबाय साहा लोंगासिनो दं फिथा साहा होदों आरोना कमिटिया सानथामावबो आं लोंथ'ला बिराद बायो लोंनो आं जाया गोथाव प्रेमि गोथाव ओइ मा होनो बेखौ बरा होनदों नामा बिसोरो ओइ जोंना थावनि फिथा आरो बिदि फिथाखौ कमिटिया हैदों जों जायाखैसो अयदिखौ हैदों जोंनो रुमाव हैदोंथ' जोंनोबो ओमफ्राय जों जायाखै
जुरियाव बहा दोनबाय मिथिला थावनि फिथाबो हैदों जोंना